सावगारियाव नुनाय बे हिन्जावसानि मुङा सुनिता रामसियारि। हारिमु बिथिङाव गोसो गुदुं बाक्सा जिल्ला सिंनि दिहिरा बागानपुर गामिनि गंसे निखावरि नखरनि फरायसुलि सुनिता रामसियारिया 30 एप्रिल बुधबारखालि जौसिन फरायसालि जोबथा आनजादनि फोसावनाय रिजाल्टआव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हायो। मख'नो गोनां बाथ्रादि बागानपुर गामिनि निखावरि नखरनि फरायसुलि सुनिता रामसियारिया थांनाय 2021 इं मायथाइयाव HSLC आनजादखौबो सेथि मासियाव उथ्रिनो हादोंमोन। निखावरि नखरनि सुनिता रामसियारिया बै समाव आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, निकासि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रायजो राजाफोरनि अननायजों क'क्राझार UN एकाडेमियाव HS थाखोआव फरायनो खाबु मोनो। बेबादिनो 30 एप्रिल बुधबारखालि जौसिन फरायसालि जोबथा आनजादनि फोसावनाय रिजाल्टआव सुनिता रामसियारिया 74 जौखोन्दो मार्कजों लोगोसे गांनै आयदायाव लेटार मार्क मोननो हायो। गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। CSनि रिजाल्ट फोसावदों। बेयाव आं 74 जौखोन्दोनि पारसेन्ट लानानै पास जानो हादों। थांनाय 2022 मायथाइयाव आङो मेट्रिकखौ पास जादोंमोन। मेट्रिक पास जानायाव आंखौ गोबां सुबुंफोरानो हेफाजाब खालामदों। गिबियैनो आं मुंख'नो सानदों आसामनि केबिनेट मन्त्रि सार UG ब्रह्म आरो बिनि लोगोसे आङो साबायखर बावनो सानबावदों सार राकेश ब्रह्म सार। बिदिनो लोगोसे गोबां मानसिफोरानो आंखौ मदद होदों। बिथां UG ब्रह्म सारनि मदद होनायाव आङो UN एकाडेमि क'क्राझाराव फरायनो चान्स मोनदों। लोगोसेनो जोंनि निकासि आनसलिकनि एबसुनि आदा सारमोन बिथांमोनाबो आंनि फरायनायाव गोबां हेफाजाब होदों। लोगोसेनो UN एकाडेमि क'क्राझारनि गोरायुं सार कृष्ण गपाल बिथाङाबो गोबां हेफाजाब होदों। जेब्ला आंना फाइनान्सियेल इसु जादोंमोन फर्म फिलआप बानायनायफोराव, अब्ला बिथांजों दान्दिसे सम रायज्लायहैबानो बिथाङा एडमिसनफोरखौ फ्रियावनो खालामना होयोमोन। बिनि उनाव आंनिनो बिबथै जगदीश रामसियारि सारखौनो होनजागोन, मानो होनबा बिथाङाबो सासे दा फोरोंगिरि। बिथाङाबो गोबां हेफाजाब होदों आंनि फरायनायाव। आंखौ क'क्राझार दोनहैनाय, लांनाय लाबोनाय, खबर लानाय बेफोरावबो बिथाङाबो गोबां मदद होदों। लोगोसेनो आंनि फोरोंगिरि सार मिसमोनखौबो आङो साबायखर बावगोन, मानो होनबा बिथांमोनाबो आंनि फरायनायाव गोबां मदद होबोदों आरोना। रावबो मदद होयि बिदि बुंनो हाया, गासिबो मदद होबोदों। जेब्ला आं मेट्रिक पास जादोंमोन गोबां मानसिफोरानो आंनो अनसुंथाइबो होदोंमोन। आंखौ मदद होगिरि बिथांमोननि मुंखौ मख'जोबनो हानाय नङा, मानोना गोबां मानसियानो आंखौ हेफाजाब होदों। जिखुनु आं दा 74 जौखोन्दो पारसेन्ट लानानै पास जादों। बे 74 जौखोन्दो पारसेन्ट लानानै पास जानाया एसेबां गिदिर बाथ्रा नङा, नाथाय जाय बिथांमोननि थाखाय आं दिनै बेबायदि थासारियावबो पास जानो हादों, बिथांमोननि थाखायसो आङो जानो हादों। आरो बिथांमोनखौ आं साबायखर बावो। बिथांमोननि नाजानाय आरो हेफाजाब होनायजों आङो बेफोरबायदि फरायनो सुबिदा मोनदों। दा फैबाय थानायाव आङो डिग्रि लानो सानदों, इक'खौ मेजर लानानै।